दिनै एनडिएफबिनि मुंख्लं सान गासै बर' हालामाव मुंख्लं सान फालिनाय नुनो मोननाय जादों। आफादा डिसबेन्ड जानायनिफ्राय दिनै गिबि खेबनि थाखाय मुंख्लं सान खुंफुं जादों। बिनि सिगाङावबो मुंख्लं सान खुंबोनाय जायोमोन। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गलमा बारग' एनडिएफबिनि मनिटरिं मावख'आव आफादा डिसबेन्ड जानायनि उनाव सेथि खेबनि थाखाय मुंख्लं सान खुङो बारग' एनडिएफबि पि गबिन्द बसुमतारिनि हान्जाया। आफादा डिसबेन्ड जाखांनायनि उनावबो जोङो नैबे आफ्टार डिसबेन्ड बे सेथि जों बेखौ खुंफुंनो थाखाय दिनै लानाय जादों। सिगांनि खुंफुंनाय दानि खुंनायजों जथेस्थ' फारागथि थागोन। मानो होनोबा आफादा फ्लेग डाउन खालामबाय आरो फ्लेग डाउन खालामखांनायनि उनाव दिनै जों बर' रायजो राजा आरो दुलाराय ओनसोलाव थानाय रायजोफोरनि बा इन्टेलेक्सुवेलफोरनि गनायथि होनायजों उननि हाबाफारिफ्राव बोरैहाय खुंलांनाय जागोन बे बेलेग बाथ्रा। नाथाय दाहालागैबो बेबायदि मोनसे कनक्रिट डिसिसनाव फैनो हायाखै बा लाथ'नाय जायाखै। बेनिखायनो नैबे 14 अक्ट'खौनो दिनै जोङो जों सिगां खुंबोबाय थाखानायखाय बेखौनो दिनै जोङो एसेब्लाबो फिसा प्रग्राम खालामनानै बेखौ खुंनो थाखाय जों बाहाय लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखाय जाय नोंथांमोना दिनै बे समाव बाहागो लानो थाखाय बाहाय नुजाथिफैबाय बारग' एनडिएफबि आफादनि जानानै जों नोंथांमोनखौ जोबोद जोबोद जों साबायखर बावदों। आरो जोङो बेखौनो नोंथांमोननि हेफाजाब बे समावबो जों दान्दिसेब्लाबो मोननो जोङो आसा खालामबाय। जों गोबाव सम बेखौ हाबाफारि बिदि गिदिर लानाय जायाखै। जों सिगांनिफ्रायनो सावरायनानैबो थामथिम खालामनाय जायाखै। नाथाय बे जोंहा थिखानाय मोनसे दिन थानायखाय जों बेखौ खुंफुंनो लानाय जाबाय। माननीय আজি আমাৰ ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা নেতৃবৃন্দসকল, আজিৰ এই দিনটো যেতিয়া এনডিএফবি হৈ আছিলে এইটো মাৰ্টাৰ্ছ ডে আমি উদযাপন কৰি আহিছো। আজি সংগঠনটো ডিসবেন্ড হোৱাৰ পিছতো যিহেতু আমি কনক্ৰিট এটা ডিচিশ্যনত আহিব পৰা নাই, হ'ল একেলগতে এটা শ্বহীদ দিৱস হিচাপে যেনেকৈ আমি উদযাপন কৰিব লাগে তেনেকৈ এটা দিন আমি ঠিক কৰিব পৰা হোৱা